যে তুলাসী কথাই ও যে নরকটিনি ওর গ্যাদারিং মানে আবো ব বিষ্ণু তৈ নরকটিনি গ্যাদারিং খা এবা তামনো তৈ এবা ববা হাইনো তৈ নরকটিনি ম হাইক্লাই বাইক রেলি এবা নং নরকটিনি গ্যাদারিং মানে কারণ আবুনি কেস বেলাই বেলাই হামবাय नरकत मथुमनाय रंनो पहिलानो आं हामबाय मा जानांगौ सिनि 26 आश्रामबारिनि जे सिक्ला रक हाने रंनो तामबागे हिन्दी कंकेसिबनि बिसिंति दुर्गा पूजा बुसकांगो साइमान दङ आबन फाना बरके सिन द फाना हामजगै सिन बबाग्रानि जे खानसान मारिना हामजगै जे फाने रंनो बलनो जत्तना बेलाई बेलाई पाइप्ले हामबाय जों दिनै म मास ग्यादारिं सिनि बाइक रेलिं माने के मनो नरक सिओ जों एडिसि संमारिनि सिगां सिन बबाग्रानि काइसेनो दिमान सिनि जे गेटा दिपालेन अ दिमाननो दै जों बुसकां 16 एबा 17 तारिखआव जों दिल्ली मुभमेन्ट खाय दङ दिल्लीआव बिजन थाङै दङ जों सेराय सेराय साना मुसङो जों एडिसि संमारिनि सिगां सिनि जे तिप्रा सरनो जे कग्रिमानि सिनि जे गेटार ट्रिपलेन जों आबोनि बागै जे नांसाक जों थैरिनाय लामा रिनाखै लामा रिनाय हिनै जों आबोनि बागै डेमोक्रेसिनि दै जों फाइट खाय थानाय अ फाइट खायनाय बागैनो जों दिल्लीआव थाङै दङ माने जों आबोनो मेसेज ना मुसङो ताबुक सुक जतै सिनि बबाग्रानो हामजागै बिनि थानजान लामाव फायो आमहाय बरक जदि तङै तङाखाय सिनि म बाइक रेलिनि बिसिंति जों बांनो मेसेज ना मुसङो नरक आमदिहाय टाटा लामा थक जानाय लामाव ता थांबाय सिदि सेराय सेराय भाइबाय सिदि सिनि तिप्रा मथानि लामाव सिनि थानजानि मारिव सिनि जे गेटा ट्रिपलेननि मुभमेन्ट अ मुभमेन्ट जों फाइ लगिरि भाइबायदि पालखाय जों पाल हंखाय जे साल जों पालखाय जुदि खरांति सावै सिनि गेटा ट्रिपलेन जों जुदि सानखाय आबो माइया कुनि दिनंगिया आबो सबाय सेराय सेराय माननाय जाक आबोन बागैनो जों दिनै मडेलनि बिसिंति सिनि 26 आश्रामबारिनि जत लोकरगनो जे टंको सं टंग टंगनो जे ताबो ससल तिप्रा मथा फायगो केबेंगै टंखो आमते हाय बरंनो आबायदिन बंना बुसलै साननानि बागै जों दिनै म ग्यादारिं अख्लायमोन जे तेकाया संता जे ग्रेटार टिप्रा लेननि बागै जे दिल्ली अभियान जे खालायजागनाय आबो ब तारिखआव खालायजागनाय एक्चुअली फाइनल डेट तो जों डिक्लेयार याखौ आबो ससियेल मिडियानि बिसिंति जों डिक्लेयार खायनाय हिन दङ आबो 16 एबा 17 तारिखनि बिसिङावनो आबो जेकुनु डेट कैसा चुज खायजागोन होनै जों वान सलाय दङ ता ससियेल मिडियानि बिसिंति नों मिडियाराबो आबो आपडेट माने थानाय साबो दिनै अर मानजाखै दिनै एक्चुअली तो मानजाखा बोलते सिनि आश्रामबारिनि ब्लक कमिटिनि ब्लक प्रेसिडेन्ट दङ डिस्ट्रिक्ट कमिटिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट दङ बिनि एक्जिक्युटिभ बडि दङ मेम्बार्स दङ ब्लक कमिटिनि जत दंबाय सिनि ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट साबिर देबरमा डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट सिनि हिरामय देबरमा बे डिस्ट्रिक्ट अर्गानाइजार जयन्त देबरमा बे आनि इजानि 26 आश्रामबारिनि जत लिडार्स जतन दंबाय दिनै खरजानि बुंनो सान थांलिया तामबाय हिन्दी खरजानि बुंनो सान थांनाय केबो गोबां कलागुमै थांनाय दिनै बबा थायो गरमनाय तिनी थाया गरमनाय जों ताबो म ग्यादारिं खा तुलासीगर स्कुल प्लेग्राउन्ड जों एरन होते तुइसिंग्राम होते यां बादलाबाय दिखाय गरगो यां चांपा दिखाय यां दिखाय आश्रामबारि बनबाजार माने एक्चुअली जों पुरा टोटली सिनि जे कन्स्टिट्यूशन बिसिङो जे कन्स्टिट्यूशन बिसिङनि जे 26 आश्रामबारिनि जे एरिया खबजगो जत एरियावनो जों तिनी राउन्ड दिनाय बरक रगे बुसुरा बांखाय बा बाइक रग बरक तो जों वानसुक माने 2000 दगिनै 2000 नि एफन 15000 दगिनै sorry 15,500 dong.